हेलो फ्रेंड्स तो नोंथांमोनखौ गासैबोखौबो दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। तो फ्रेंड्स दिनैनि बे भिडिअ बानायनायनि टपिकआनो जाहैबाय काइनमास्टार भिडिअ एडिटिंग एप्सआवहाय ट्रेन्जिशन इफेक्ट बेखौहाय माबोरै डाउनलोड खालामो माबोरै इउज खालामनांगौ आं नोंथांमोननो खोन्थागोन लोगोफोर। गोबां मानसिफ्रानो मिथिया आरोना लोगोफोर बे ट्रेन्जिशन इफेक्टखौ माबोरै डाउनलोड खालामनांगौ माबोरै इउज खालामो बबेयाव मोनो बेखौ गोबां मानसिफ्रानो मिथिया लोगोफोर। तो फ्रेंड्स दिनैनि बे भिडिअ आं नोंथांमोननो खोन्थागोन बे ट्रेन्जिशन इफेक्टखौ बे काइनमास्टार एप्सआवहाय डाउनलोड खालामना लानो हायो लोगोफोर। तो फ्रेंड्स नोंथांमोना भिडिअखौ गासिबो जोबजासे नायलां। आंनि मुङा थेजेन्द्र बसुमतारी, गासिबखौबो आंनि इउट्युब चेनेलाव बरायनाय जाबाय। तो फ्रेंड्स नोंथाङा दिनैसो आंनि इउट्युब चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो लोगोसे बेल आइकनखौबो थुनानै हो, जाहाथे आं जेब्लाबो गोदान भिडिअ आपल'ड खालामोबा नोंथांनिसिम नटिफिकेसन मोनहैयो। तो फ्रेंड्स दायो आं नोंथांमोननो मबाइलनि स्क्रिनाव देखायनाय जासिगोन। तो फ्रेंड्स दायो ट्रेन्जिशन इफेक्टखौ डाउनलोड खालामनो थाखाय काइनमास्टार एपखौ ओपन खालामदो। दा आं ओपन खालामसै। दा ओपन खालामखांना बेफोरबायदि फैबाय लोगोफोर। दा भिडिअखौ मोननैसो सेलेक्ट खालामना लाग्रोदो लोगोफोर। भिडिअखौ सेलेक्ट खालामनो थाखाय नैबेयाव थुग्रोदो, बे गल सिन होनायाव बेयाव थुनानै बे भिडिअनि स्क्रिनखौ आं नैबेखौ सेलेक्ट खालामना लाबाय, बेखौ बेयाव थुनसै आङो। बेयाव थुनानै दा बेफोरबायदि फैबाय लोगोफोर। दायो भिडिअखौ सेलेक्ट खालामनो थाखाय बै गोजौआवहाय नैबेयावहाय मिडिया नुदोंना, बे मिडियायाव थुदो। मिडियायाव थुनानै आं भिडिअखौ बेकग्राउन्डखौनो सेलेक्ट खालामना लानोसै लोगोफोर। दा आं बेकग्राउन्डखौनो मोननै मोनथाम सेलेक्ट खालामना लानोसै। दा आं बेखौ सेलेक्ट खालामना लाग्रोबाय लोगोफोर। तो फ्रेंड्स दा नोंथांमोना नुनो मोन्दों बे काइनमास्टार एपखौहाय प्ले स्ट'रावहाय डाउनलड खालामोबा वाटारमार्क नुनो मोनो आरोना लोगोफोर। नैबे गोजौआवहाय खनायाव काइनमास्टार लिरनाय नुनो मोनो, बेखौ वाटारमार्क होनो। वाटारमार्क नुनो मोनो लोगोफोर। ओमफ्राय बे वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ माबोरै डाउनलड खालामो आं सिगाङावहाय मोनसे भिडिअ बानायदोंमोन लोगोफोर। नोंथांमोना बे भिडिअखौ नायोबा बे काइनमास्टार वाटारमार्क गैयैखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरोना लोगोफोर। बे भिडिअखौ आं बे आंनि भिडिअनि डिसक्रिप्सनाव लिंकखौ होगोन लोगोफोर। नोंथांमोना बे डिसक्रिप्सनाव थांनानै बे लिंकआव थुनानै भिडिअखौ नायोबा बे वाटारमार्क गैयै काइनमास्टारखौ डाउनलड खालामना लानो हागोन लोगोफोर। तो फ्रेंड्स दायो बे भिडिअआवहाय ट्रेन्जिशन इफेक्टखौ माबोरै डाउनलड खालामो लोगोफोर। तो फ्रेंड्स दायो ट्रेन्जिशन इफेक्टखौ डाउनलड खालामनो थाखाय नैबेयाव थुग्रोदो गोजा गल होनायाव। बेयाव थुनानै दा नोंथांमोना नुनो मोन्दों बेयो माखासे ट्रेन्जिशन आरोना लोगोफोर। बे गासिबो ट्रेन्जिशन गोजा लोगोफोर। बेयो बे काइनमास्टारावहाय थाखानाय ट्रेन्जिशन आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे थाखानायनि अनगायै गोबां ट्रेन्जिशन माने मोजां मोजां डाउनलड खालामना लानो हायो आरोना लोगोफोर। दा आं बे थाखानायखौ नोंथांमोननो खोन्थानि। दा बेफोरबायदि जायो लोगोफोर। थाखानाया बेफोरबायदि दङ, ओमफ्राय बे थाखानायनि अनगायै जोबोद मोजां मोजां ट्रेन्जिशन दङ आरो लोगोफोर। बेफोरबायदि लोगोफोर ट्रेन्जिशना। ओमफ्राय नोंथाङा डाउनलड खालामना लाग्रोनो थाखाय फार्स्टआवहाय डाटाखौ अन खालामना लाग्रोदो, मबाइलनि डाटाखौ। अनलाइनसो डाउनलड खालामगोन नालाय लोगोफोर। दायो लास्टआव थांदो, लास्टआव बोखोनानै नैबे गेट मर नुदोंना, बे गेट मराव थुदो। बेयाव थुनानै आंना नेटआ स्ल' लोगोफोर। तो फ्रेंड्स दा नोंथांमोना नुनो मोनबाय बे गासिबो ट्रेन्जिशन गोजा आरोना लोगोफोर। नोंथांमोना बे ट्रेन्जिशनखौ गासिबो डाउनलड खालामना इउज खालामनो हायो लोगोफोर। बे गासिबो ट्रेन्जिशन गोजा। आरो ओरैजाय नै लेफ्ट साइडथिंजाय बे 3D आरोना लोगोफोर, 3D ट्रेन्जिशन बे। ओमफ्राय एक्सननि ट्रेन्जिशनबो दं आरोना लोगोफोर। नैफोरो सेस गासिबो बेयाव ट्रेन्जिशन दंजोबो लोगोफोर। गोबां दं आरोना लोगोफोर। नोंथांमोना बे गासिबो डाउनलड खालामनानै इउज खालामनो हागोन लोगोफोर। दा आं माखासे ट्रेन्जिशन डाउनलड खालामना लाग्रोनोसै नोंथांमोनखौ बुजायनो थाखाय। तो फ्रेंड्स दायो आं नैखौ डाउनलड खालामना लाग्रोनोसै। स्पीड टार्न बेखौ आं डाउनलड खालामनोसै। डाउनलड खालामनो थाखाय नैबे डाउनलड लिरनायाव थुदो लोगोफोर। 57.4 KB आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे डाउनलड जाबाय। डाउनलड जाखांनायनि उनावहाय आरो बेक खालामनानै आरो बेलेग डाउनलड खालामबावसै आं। बेखौ डाउनलड खालामबावसै।
बेबो डाउनलड जाबाय लोगोफोर ओमफ्राय आरो बेखौबो बेबो डाउनलड खालामखानाय आंना लोगोफोर बेखौ आं डाउनलड खालामखांखाबाय दायो आं बेखिनिखौ खालामबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय बे भिडिअआवहाय बे ट्रेनजिशनखौ माबोरै लागायनांगौ आं नोंथांमोननो खोन्थानोसै लोगोफोर बेक खालामसै दायो बेक खालामनानै दा नोंथांमोना नुनो मोनबाय बे गोजौआव थाफैबाय आरोना आं दानि डाउनलड खालामनाया नैबेफोर नुबाय बे गोजौआव थाफैनाया आं दानि डाउनलड खालामनाय लोगोफोर ओमफ्राय बे गाहायनिया बे काइनमास्टाराव थाखानाय आरोना बे थाखानाय ट्रेनजिशन ओमफ्राय आं दानि डाउनलड खालामनाया नैबे गोजौआव दङ ओमफ्राय दा बेखौ लागायनो थाखाय बेवहाय थुना होदो बे फार्स्टनिखौ थुबाय आं दा नोंथांमोना बे भिडिअ प्ले जानायाव नुनो मोनदों लोगोफोर दायो नैबे पेपार बेखौ लागायनोसै आं बेवहाय दा नोंथांमोना नुनो मोनदों बे भिडिअआवहाय नै ट्रेनजिशना पेपार बिसिनाय आरोना लोगोफोर बे ट्रेनजिशना बेबायदिनो दा बेवहाय बेकग्राउन्डखाय बारा मोजां नुवाखै आरोना लोगोफोर ओमफ्राय भिडिअफ्राव बेफोरबायदि ट्रेनजिशनखौ लागायोबा गोबां मोजां नुयो आरोना लोगोफोर बेखौ लागायबाय आं बेवहाय आरो नैबेयावहाय लागायनो हाबावो नैबेयावहायबो ट्रेनजिशन लागायनो हायो लोगोफोर दा बेयाव लागायनो थाखाय बेयाव थुना होबावबाय आङो बेयाव थुनानै नेखौ लागायनोसै आङो दा आं जायखिया लागायबाय आरोना लोगोफोर आं नोंथांमोनखौ बुजायनो थाखाय दायो आं प्ले खालामना देखायनोसै भिडिअखौ थ' फ्रेन्ड्स बेफोरबायदि आरोना लोगोफोर ट्रेनजिशना दा नोंथांमोना बे आंनि भिडिअखौ नायनानै बे ट्रेनजिशनखौ डाउनलड खालामना लानो हासिगोन होननानै आं सानबाय लोगोफोर आरो नोंथांमोना बे काइनमास्टारखौ वाटारमार्क गैयै डाउनलड खालामना लानोबा आङो भिडिअनि लिंकखौ डिसक्रिपसनाव होगोन नोंथांमोना बे डिसक्रिपसनाव थांनानै भिडिअखौ नायोबा नोंथांमोना काइनमास्टार वाटारमार्क गैयैखौ डाउनलड खालामना लानो हागोन आरोना लोगोफोर थ' फ्रेन्ड्स नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालाम कमेन्ट खालाम शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालाम बाय